नमस्कार जोंनि बड'लेण्ड रायजोनि रायजो नोंथांमोन जोंनि दाब दाब जायगायाव जानानै थांनाय दैबाना जों लोमजानाय जों बिसोरनि थाखाय जों सहाय खालामनो थाखाय मोनसे चेरिटि मेच लाखिदों जोंनि बिटिएडि सरकार आरो जोंनि प्लेयारफोरनि गेजेरजों सावरायलायनायाव जों मोनसे फुटबल मेच लाखिदों उदालगुरि डिमाकुसि जायगायाव जों गेलेगोन 17 जुलाइ रबिबाराव जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड रायजोनि रायजो नोंथांमोनखौ आं खावलायनाय थायो बयबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बयबो जोंखौ सहाय खालामो बेनि थाखायनो आं खावलायो आरो जोंनि बड'लेण्डनि आर्टिस्ट बा सिंगार बा एक्टर एक्ट्रिस जेसेबां दं आरो जोंनि छात्र हन्था बड'लेण्डनि बिसोरखौबो आं खावलायो जाहाथे बाहाय बाहागो लाफैयो बेनि थाखायनो आं खावलायो बयखौबो आरो बयबो जाहाथे बयबो फैनानै बयबो सहाय खालामो बे चेरिटि मेचनि थाखाय आं बेखौनो खावलायो जोंनि टीमाव आइएसएलनि स्टार्ट आई लीगनि स्टार्ट बायहेरायाव दाब दाब जायगा बायहेरायाव गेलेनाय सुपारस्टारफ्रा फैगोन जेरै हलिचरन नार्जारी बिनीत राय आरो प्रान्जल भूमिज प्रज्ञान गगৈ आरो गोबां यंगस्टार दं जोंनाव बिसोरबो जोंनि मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजाग खालामनो हागोन।